गाइसमोन नै थाइजौ मतलब वो अलग ही लेवल का बंदा था गोदै मोनामखायो हायबो सिनि सिखा नै मोनबायलै नै गुबुन गुबुन सैनायखा उदैसो गबाय आङो जानो माला मोनजायो हाफा हुफा आं हारसिंबा दालागै अखा खांजोबसिगौमोन मानसि बुरजा जाबायना अखानोबो हाला दा खोन्थालाय एसे बरिया बे सासे हागासिनो एबार लेबखांबाय दा आंनि फाला जानाया गोथां थाइसे लेबबावबाय आंला मानसिया ओमफ्राय आंथ' नैबेखौसो जागोन दा ओइ संख्रि दाहोरौ सिनि मोदोमफ्रुलायखायो सोर थाइजौ मोनजाथ'वाखै लुगै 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 जानो जाजेनबाय दंबावसो गोथांसो मादाव जायो मादाल जानां wow,